खुलुमबाय गिबियावनो आं JSP Advice 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टआव नोंथांमोननिसिम सावरायनो नाजानाय जादों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय हामजाथि थानाय आरो मोजाङै जिउ दानायनि राहा। मोसौआ जोंनो गाइखेर होआ, जों सोलो बाहायनानैसो गाइखेरखौ सेना लायो। उद गादुआ बजा एबा लिरथाय लाया, जों मानसिफ्रा जर खालामनानैसो थामहिनबा नारसिननानैसो खामानिखौ मावहैयो। सिंहआबो गाइखेर होयो, नाथाय जों सिंहखौ गाइखेर सेरनो हाया। सिंहआ लिरथाय थामहिनबा बजा लांलाय लाबोलाय खालामनो हाया, नाथाय सिंहनि जोहै बेफोरखौ मावहोनो मानसिफ्रा हाया। बेयो मानसिनि गोहोनि बायजोआवसो। बेनिखायनो मोजां आरो आदुआ आरो मोजां मानसिखौ मोसौ आरो उद गादुजों रुजुनाय जायो। बे मोननै मिनि मुंजों सोरबा मानसिखौ गाबज्रिनाय माने बिखौ लाजि फोनांनाय जायो। नाथाय सोरखौबा सिंह होनानै गाबज्रिनाय माने बिखौ गाबज्रिनायनि सोलाय उल्थायै देरगानाय लाबोनायखौ फोरमायो। बे सिंहआ दिनैसिम मानसिनि एबा मानसिफोरनि मोनबो मोजां खामानि होफेराखै। बुंनो थाङोब्ला मानसिफ्रा सिंहनि सेराव थांबानो जिउ जोबनो गोनां जायो। बे सिंहआनो मानसिनि मेगनाव राजा। हेफाजाब होग्रा उद गादुआ मोनसे मिनिजाथावना बेनिखायनो बांद्राय मोजां जानायानो बे जुनारनि जेंना। मख'नो गोनां खोथादि बांद्राय मोजां मानसिया रावनिबो खाथियाव गुरुत्व गोनां होनना सानजाया। गावनिखौल' सानालासिनो सोलिलां, मालायखौ हेफाजाब खालाम, हाजासे दुखु खस्थ' सैनानैब्लाबो रंजा खुसियै था आरो सोरखौबा मोजां मोनलांबाय था। नों नोंनि मेगननि सिगाङाव उद गादुनि अनगायै जेबो नङाब्लाबो जुदियोबा सानो बियो सानसे बेनि बेसेनखौ बुजिना मोनगोन, अब्ला नों थारैनो उद गादुआनो। मोनसे खोथा, खमसे खम सोरनिफ्रायबा नों बेसेन एबा दाम मोननो थाखाय नों खनसेब्लाबो सिंहबादि जानो नांगौ। थैनायनि उनाव नोंहा बेंकआव रां थालांगोन। गोब्राबथि आरो सैथोआ जाबाय दोहोनि जानायनिख्रुइ गोबावसिन जोरनायासो गोनांथारसिन। बेनिखायनो बांद्राय दोहोनि जानायनि थाखाय मेंनाय आरो बानाय गैयै मावख्रुबनायनि सोलाय मोजाङै जिउ दानो नाजानांगौ। गावखौ बेबादि दानायनि गोनांथि दङ। जोंनि जिउआव गोबां जाथाय बिजाथायनि उनावसो जों बेनि सैथोथिखौ मोनदाङो। बेसेन गोसा एबा गोबां सुबिदा गोनां गंसे जानबुंनि 70% थालाङो। नायख'हायै दालान न'आव रावबो थाजोबनो मोना। गंसे जोबोर गोख्रै खारग्रा गारिनि 7% खारथायखौ रावनोबो दोरखारानो गैया। खायसे मानसिनि आलमारियाव थानाय गोबां सि जोमफोरा माब्लाबाबो गाननाय जाया, गानजोबनो हाया, माने ओरैनो थायो। नोंथांनि जमा दोनलांनाय रांखावरिखौ जायनि थाखाय लाखिदों बिसोरो नोंनि थाखाय बोसोराव खेबसेबो आरज गाबा। बुंनो थाङोब्ला थांना थानाय समावबो नोंथांनि आरजिनायजों दोहोनि जानाय मानसिफ्राबो नोंथांखौ बोराय आश्रमाव दोननानै फैनोबो हागौ। बेनिखायनो थांनानै थानाय समाव 100% आबुङै मोजां खामानियाव बाहायलांनायासो गाहामसिन। मावनो गोनां मा दं? सेथि, सावस्रिफ्रा लोरबां नङाब्ला मेडिकेल चेकआप खालामनो नाङा। जोंनि बुंनाया जाबाय नोंथांनि साबसिन डक्टरा नोंथाङानो। जेबो उसुबिदा गैयाब्ला एबा मोनाब्ला माब्लाबाबो चेकआप खालामनो नाङा। नङाब्ला गोबां सोरां रे अफ लाइट नोंथांनि देहाखौ बेरामि खालामनानै डाक्टरनो दिन्थिनो साखा फारासो खालामगोन। नैथि, बांद्राय जिंगा सिनो नाङा। जों मानसिखौ जिंगाया गोबां बिथिंफ्राव सावस्रिखौ खहा खालामो। थामथि, मानसिखौ निमाहा हो। दाय हमबाय थानाया
जेंनासो लाबोयो। ब्रैथि, रागाव फिसिनानै दादों, रागाया गावखौ गोबां खहा खालामो। नाङा फाङा रागा दाजों, अराय मिनि खुसियै था, मानसिफ्रा नोंथांखौ मोजां मोनगोन, जिउआ गोलाव जागोन, सावसार जानायनि जानथायाव थानो हागोन। बाथि, दै गाङोब्ला लों, जोंनि बुंनांगौ सोलेरनि गांनायफोरखौ खोनासं, दै गाङोब्ला लों, गाङाब्ला जर खालामना लोंनो नाङा। दथि, थार होननानै मिथिब्लाबो एराधारानि गेजेरजों थामहिनबा सानलायनानै सोलिलाय। स्निथि, जेसेबांखि बैसोआनो जायाथों मानो, जेसेबांखि मुखुबथि जायाथों मानो, जिउनि लोगोरि थामहिनबा बिलाभ एबा वाइफनि आखायाव हमनानै गिदिं, बायजोआव जाहैनायनि प्रग्राम खालामनो नांगौ। बादाम जालमुरि जानाय हुदा खालाम, अनलायनायखौ बाराय, फोथायनाया बारा जायो, बिसि फिसाया बांसिन अनलायग्रा जायो। दाइनथि, गोहो बोलो आरो गेदेर बिबान थाब्लाबो बेखौ लाना देदगानाय लानो नाङा। अराय नोरोम आरो गेबेङै सोलि, रायजोफ्रा नोंखौ मोजां मोनगोन। गुथि, रांखावरिया उसिग्लायबा नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै गुबुन हादोराव सम सम बेरायनो थां। जिथि, दोहिनि जायोब्लाबो सिमायाव था, नांनायनि बारा इनाय खालामना रां आरजिनो नाङा, पापजों थाब मोदोन जायो। सम सम हानायखौ राङारि मदद खालाम, हायाब्ला सोदोबजों हेफाजाब खालाम, बोर मोनगोन। बांद्राय दोहोरोम आरो रांखावरिखौ लाना दुगा जानो नाङा, धोरोम आरो राङा दैनि फेंफोना बादिसो। जिसेथि, सम सम फुंनि सान्दुं जा, हराव अख्रांनि अखाफोरखौ नाय, हाथरखि सान गोरलै जा, अखा सिजा सान्दुं दुंजा, सावस्रिया गोग्गोयै थायो। जिनैथि, बांद्राय मुखुबथियाव थायोब्लाबो नांनायसेबां देहायारि सरसा खालाम, माने ब्याम गेले, थाबाय, इसोरनि सोरजिनायखौ गोसोखां। जोंनि बुंनांगौ नुवाथारि इसोरनिख्रुइ मिथिंगानि समायनाखौ बांसिन नायनानै गोजोननाय ला। सुबुं माहारिखौ सिबि, इसोरखौ लानानै बांद्राय जेंनायाव दाहाब। गाव आखाइ सोमावाब्ला इसोर एबा सोरबाया नोंथांखौ रैखाथि होआ। नोंथांनि थाखाय नोंनो आनान गसाइ अबंलावरि। मानोना सैथोआव थायोब्लानो धोरोम फालिनाय जायो, मानोना सैथोआनो धोरोम। जिथामथि, सानफ्रोमबो मिनि खुसियै था, खाबु मोनबा फेस्ला नायजाब एबा सल' भिडिअ बोना नाय, फराय, रंजानो खराग मोनगोन। जिब्रैथि, बयजोंबो लोगोसे गोरोबनानै था, उन्दै गेदेर रावखौबो दा बिसिर बासि। मख'नो गोनां खोथादि बे सावरायनायनि गेजेरजों गावखौ फोसाबलांनो हागोन। बयबो संसारनि थार गुबै महरखौ मोनथिनो हागोन।